आंनि गोरबोआव बोहैनाय थैया सोमखोरनि मुङैनो फुंखा जानानै अरायबो बोहैबाय थागोन बाजै। बे माब्लाबाबो जानो हाया आफा, माब्लाबाबो जानो हाया। गासिबो मानसिनि दैया रोखोमसेयानो। नोंसोरो सोमखोरखौ गोरिब होननानै मुगैनायनि फिथाइखौ दिनै मोनबाय दा। माबायदि मोनखो नोंसोरो? नैबे सिगुन राजाया नैबे सिंनि कन्डिसनखौ बादामालिफ्रा जे जिलांजोब्बाय बेफोरखौ मिथियो बिसोरो। आंदि मा जानानै थादों आरो बुजियाखैबा नोंसोरबो बुजिनो नाजा। खुलुमबाय। सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा फैगौ 12 आरो 13 नभेम्बर खालि सान्तिपुर माइ बाजाराव बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे सावथुननि मुङानो जाहैबाय 12 नभेम्बराव थैनि गाब आरो 13 नभेम्बराव फैला Mcla। साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि सान्तिपुर बाजाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? टिकेटनि बेसेना बेसेबां जागोन? टिकेटनि बेसेना जाहैबाय सियाराव 100 रां आरो गाहायाव एबा हायाव 80 रां। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? जों देखायगोन 8 बाजिनिफ्राय। बै सावथुनाव रल खालामनाय बा बाहागो थानाय लोब्बा थानाय सोरबा आर्टिस्टफोर फैगोन नामा? आर्टिस्टफोरखौथ' जों लेंहरनाय जायाखै। नोंथांमोनहाबो मिन्थिखागौ नायगिरिफोरा। जोंहा फैला Mclaयाव दङ जाहैबाय फैला, मेन्डेला आरो दाब्ला बिसोरो दं जाहैबाय। गुबुन मोनसे सावथुनाव दं जाहैबाय एक्ट्रिसआव जाहैबाय मौसम आरो एक्टराव जाहैबाय राजिब। केपासिटिया जाहैबाय जोंहा सियार दङ। सियाराव जोंहा 1000सिम जागोन आरो गाहायाव जोंहा ट्रिपाल बनानै होजोबगोन आरो बेयाव 500सिम जागोन आरो केपासिटिया। टिकेटनि बेसेना बेसेबां? टिकेटआ जाहैबाय गाहायाव एबा हायाव 80 थाखा आरो सियाराव 100 एबा 100 थाखा।